नै बिश्वकर्मानि प्रसाद जाग्राफ्रा सानै दङ दहाय सेंग्राफोर 8 जन जाफैखांबाय है नालाय साइज नुथारदोंहाय नोंखौ जि फसायो आं नोंखौहाय नालाय ओरै साइज मोनथारो आङो नोंखौ मा नाम मोनलाय नोंना मौसुमि आयौ जानो लुगैलायखायोलां मौसुमि होनबाथाय नै जोंना थेफाया बाबु राजाया बिश्वकर्मा फुजानि प्रसाद जाफैदों रायजोफोर नोंथांमोना नायनानै लादो स्कुलावबो थाङोना नों मा ओंख्रि जाया होनदों दैजों संनासो जादों आयै ओमफ्राय ओंखाम जाखांबायमोन आरो नों ओंखाम जाखांबायमोन ओमफ्राय नोंसोर आवाथि सावो बिश्वकर्मायाव आवाथि सावो आब' जाफैदो प्रसादा सोर दे आं आब' होननाया सोर दे ए गारांखौ सिनायदों नों गोथाव जादों नोंहाय जानाय लोंनायनि शपिं खालामफैनायबाय मुरि बोराय मा खालामनो जानाय लोंनाय मा जानो मा आं गायजोब्बाय आं मेगिखौनो जासानसै मा खालामनो आरोना लोगोफोर जायाबाबो जाया ओमफ्राय मा लामानोसो जाबायना आन्दायजोब्बाय आं बे मेगि सोरबा नायखुमानाय बायदि मोनथारदां आंखौहाय सोरबा नायखुमाहरलायदों र' मोजां नायदों केमेरानि र' सोरबा नायखुमाहरनाय बायदि मोनथारदां नायनो होनबा लोगोफोर